प्रमद बर'आ बर' रायजो राजाफोरखौ बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनगोन होननानै 15, 16, 17 बोसोर थगायबोदों आरो नै दा 5 बोसोर थगायबावबाय बिटिआर इमप्लिमेन्ट जायाखै बेखौनो जाजोब्बाय गासिबो फुलफिलमेन्ट जाबाय होननानै फाउन्डार अफ इन्डि बिरन्जन दैमारियाबो जेलनिफ्राय गबाय होननानै बर'आदि बुंदोंमोन 17 बोसोराव जेबो मावाखै जाजोबदों लोंजोबदों प्रमद बर'आ 1 नाम्बाराव रायजो राजाफोर गोसोआव ला बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनगोन होननानै 15, 16 बोसोर प्रमद बर'आ जोंनि बर' रायजो राजा गोरिब गुन्द्राफोरखौ थगायदों एकर्ड जाखांनायनि उनावबो आरो प्रमद बर'आ थगायबावदों बे एकर्डआदि जेबो खामानि गैखाया मिनिंलेस एकर्ड बेखौ प्रमद बर'आ अलरेडि मिन्थिखायो मानि थाखाय साइन खालामदों फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सल्युसन एबा पिस एग्रिमेन्ट हाग्रामा महिलारि बिथांनि गाज्रिखौ सेख'नानै गाव बिटिसिनि राजा जानांगौ बेल' बिथांमोननि मटिभ्सआ जेबो गैया दिनै नुजाबाय रायजो राजाफोर लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय गबिन्द बसुमतारिना थिग बिथाङा सिगांबो बुंदों दाबो बुंदों खननै बुंदों बिथाङा रन्जन दैमारिया बे एकर्डजों सोमोन्दो गैया गवा रन्जन दैमारिखौ बेस खालामनानै बर' जाथिया थांनानै थाया होननानै बिथाङा बुंदों 2 टाइम्स बुंदों दिनै बिथांनि बुंनाया प्रुफ बेनो थिग हायोबा हायो हायाबा हाया बिथाङा सिगांनिफ्रायनो 2 टाइम्स बुंबाय रन्जन दैमारिया बर' जाथिनि थाखाय देरसिन जानो हाया होननानै गबिन्दआ बुंदों फैयै फैनानै 4-5 बोसोर जाबाय दा रायजोफोर फाउन्डार अफ इन्डि बिरन्जन दैमारिया जेलनिफ्राय गवाखै नाथाय प्रमद बर'आ आरो बिना गयारिमोनहा आरो इउजि ब्रह्ममोनहा मानो थगायबोखो एकर्ड जाजेननायनि उननिफ्रायनो रन्जन दैमारिया गबाय होननानै बारे बेबायदि खोथा बुंबोनानै जोंनि रायजो राजाफोरखौ थगायबोबाय थादों दिनै फैनानै 5 बोसोर जाबाय रायजो राजाफोर अब्लाबो दासिमबो गवाखै नाथाय बिथांमोना बुंबोबाय थादोंमोन इनिसियेटिभ लानानै खामानि मावबाय थादों होननानै बिथांमोना बुंदोंमोन स्ट्रंलि दिनै फैयै ग्रेजुवेलि जों नुनो मोनबाय बिथांमोननि जि स्ट्रंलि इनिसियेटिभ लानानै खामानि मावदों होननानै बुंनाय बे गासिबो नंखाय बिथांमोना मावाखै बेखौ गबिन्द बसुमतारि बिथाङानो प्रुफ होबाय गवा रन्जन दैमारिया बे एकर्डजों होननानै नाथाय प्रमद बर' आरो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि नेताफ्रा बे एकर्डजों गबाय होननानै बुंबोबाय थादोंमोन दिनैथ' नुबाय रायजो राजाफ्रा मानोथो एकर्ड खालामामोन पिस एग्रिमेन्ट दाना जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनाया मोजांसै बिटिआर एग्रिमेन्ट जानानै जोंनि बर' हारिया गोग्लैसोदोंसो जौगायाखै जेरैबायदि पावार फांसन दंमोन जेरैबायदि गोहो दंमोन 18-17 इयार्सआव 17 बोसोराव जोंनि बर'फ्रा थाखा फैसा खामायनो हादोंमोन नाथाय दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव थाखा फैसा डेभेलपमेन्ट जानायनि खोथाखौथ' बाद दोनबावदो रायजोफोर थाखानाय पावार फांसनासो दिनै डे बाय डे दिनै गोमालांगासिनो दङ बारायनांगौ ना खमायनांगौ एकर्ड जानानै रायजो राजाफोर नोंथांमोना दंस' जानायखौ बिटिसि दंस' जानायखौ लुगैदों ना बिटिसिआ जेरैबायदि सिगाङाव पावार एन्ड फांसन दंमोन बेबायदि थाजानायखौ लुबैयो ना लुबैया नोंथांमोना जुदि बिटिसिआ जेरै दं सिगांनि बायदि बेबायदि जुदि नोंथांमोना सेम जुदि थाजानो लुबैदोंब्ला फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनांगौ मानोना आं मानो बुंदों नोंथांमोना सान एसे डिपलि सान एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव बर' जाथिया जेरैबायदि जानांगौमोन जौगानांगौमोन जायाखै नाथाय बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंसो साइन खालामनानै बिटिसिखौ दंस' खालामनायनि एकर्डसो बियो जेबो गैया देयर इज नाथिं जेबो गैया पिस एग्रिमेन्ट खालामनानैनो जुदि इनडेफिनिट समयसायानो जोबाब्ला मानोथो पिस एग्रिमेन्ट खालामखो रायजोफ्रा सानदो बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो थगायजोबनाय बिना गयारियाबो बेनो प्रमदआबो बेनो सोरबा गबिन्द बसुमतारियाबो बेनो बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो मिलाया थगायबोबाय 5 बोसोर जाबाय दिनैसिमबो गैया आरो बे सेम खोथाखौनो बुङो इउपिपिएलआलायनो रायजो राजानि सरकार उन्नयननि सरकार नेवसिलायनाय गैया गावजों गाव हारिनि मानसि हारि होनलायलायदोंमोन दिनै गावनि हारिनि गेजेरावनो इनाय अनागारियै गादबलायनाय नासयलायनाय एक्सप्लयटिं खालामनाय डिसक्रिमिनेटिं खालामनायखौ जों बारानिफ्राय बारा जों नुनो मोनदों रायजो राजाफोर
बिटिआर एग्रिमेन्ट जानानै पावार फांसना बानायनांगौसो खमायदोंसो रायजो राजाफ्रा जुदि बुजियाब्ला रायजो राजाफ्रा आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जुदि बुजियाब्ला बिटिसिआ मा गमामायैनो आरो बिटिआरआ मा बेखौ जुदि बुजियाब्ला जों हले फैबाय थानाय समाव जि मोननांगौ जोंनि अधिकार बेखौबो मोननाय नङा आरो बे गोमालांगोनसो गोमाखाबाय जाखानाय मोनखानाय गासिबो पावार फांसनानो दिनै दंस' बिनिफ्राय जेबो गैया रायजो राजाफ्रा। थेंक इउ।